बेनो जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेदेर गोलाव मानसिफ्रा मानो माने गावजों गाव नारा नाथा जालायबाय थायो नंगौना नङा लोगोफोर? थ' लोगोफोर बेखौ ओरैबायदि दुखु मोनो आरोना आङो माने जोंनि बर'आवल' बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थायो नंगौना नङा? बेलेग हारिफ्रा सिरियै मिलायना जायो। जोंनि बर' हारिया पार्टि मोननै मोनथाम बेफोरबायदि मिलायनो हाया आरोना। बयबो गिदिर जानो लुबैयो आरोना। थ' गासैबो बेबायदि गिदिर जानो लुबैयोबा मा जानांगौ लोगोफोर दंना नङा? थ' बेनो आरोना लोगोफोर दुखुनि बाथ्रा जोंनि पाब्लिकनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा नंगौना नङा लोगोफोर? थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो जाहैबाय माने जोंनि बर' गेदेर गोलावफ्रा बेफोरबायदि गावजों गाव नारा नाथा दावराव दावसि जाबाय थायोबा माब्लाबाबो डेभेलप जानाय नङा नंगौना नङा लोगोफोर? थ' नोंथांमोनाबो मिथिखायो बेफोरबायदि जायोबा माने बेलेग हारिया रंजायो आरोना। जोंनि बर'फोरखौ बेफोरबायदि गावजों गाव बिदा फंबाय नांलायनाय नुयो बुलायनाय नुयोबा बिसोर रंजायो आरोना। गावजों गाव थैलायनाय नुयो बिसोर रंजायोसो। जोंनि थाखाय मालाबाबो दुखु जाया बिसोर रंजायोसो। गुबुन हारिफ्रा जोंनि बर' हारिया गावजों गाव बेफोरबायदि खालामलायबाय थायो आरो ओरै बेलेग हारिया जोंनि बर' हारिखौ नाख्रेबनोसै आरोना। बेनो आरो थ' लोगोफोर जोंनि बर' हारिया दासिमबो बुजिनाय गैया आरोना जोंनि गिदिर गोलावफ्रा बिसोर माने गावनि उदैखौल' नायो आरोना। गावनि हारिया मा जालांगासिनो बेखौ जेबो माबा फाथा लाया आरोना। बिसोरो माने मा जागासिनो ओरै फारसे नाख्रेबजागासिनो ना मा बिसोर जेबो मिथिया। खिन्थु जों पाब्लिकआसो नुयो माने जों माबायदि नारसिन जागासिनो दङ ना बेलेग हारिफोरजों बेलेग हारिया माबायदि साहस बारायगासिनो जोंनि बर'खौ माने नाख्रेबनानै दोनगासिनो आरोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो माने आं दुखुजोंनो दिनै भिडिअ बानायनाय जादों आरोना। जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि नुनानै माने खोनाबाय थायो नालाय नुबाय थायो निउसफोराव बेफोरबायदि गावजों गाव बुलाय सुलाय नङा नङा। थ' बेनो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनो दाबाथार लोगोफोर। थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ लोगोफोर। नोंथांमोना ओरैबो ओरैबो माने नायनानै एसे साननायदो लोगोफोर। सोर साबेसेनि माने पार्टिया मोजां बबे पार्टिया मोजां मावगासिनो थ' बेखौ सानदो आरोना। गावजों गाव बेफोरबायदि बखिलायबाय थाला जाला आरोना। जोंनि बर'आ गावजों गाव बेफोरबायदि बखिलायबाय थायै थायै गैला दायो माने बेलेग हारिजोंसो सेनानै लाजागासिनो दङ नंगौना नङा लोगोफोर? थ' बेनो आरोना आं दिनै भिडिअ बानायनाया बेनो मिनिङा माने जोंनि बर'आ बेफोरबायदि जाबाय थायोबा बेलेग हारिया माने चान्स मोनखागोनानो जोंनि हारिखौ माने नारसिनलांखागोनानो नंगौना नङा लोगोफोर? थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअआ। नोंथांमोना मोजां मोनदों जानो हागौ बा गाज्रिबो मोनदों जानो हागौ। थ' लोगोफोर आइ डन्ट केयार। थ' नोंथांमोना गाज्रि मोनोबा नोंथांमोननि सायाव। थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनाय जाबाय माने भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। थ' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय। बाय बाय लोगोफोर जै बर' हारिनि।